खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबान ब्लग एडिसन थामखौ फिन खेबसे बर'बावबाय सबाय मा जेव जेव फहरनाय महर लाना सोनाफोर दा मुगै एनिफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबोद नायलांबाय फुरा इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामगोन आं सोनाफोर एनिफ्राय मा होनो केमेरा स्टेन्ड गैयालै सोनाफोर समायथारलाना केमेरा स्टेन्ड गैयिनि भिडिअ खालामनायखौहाय मानसिफोरनिखौ मालाय एकदम ब्ला ब्ला देखायनाय मोनथारबाय आरोना आङो केमेरा स्टेन्डखौ लानानैहाय ना मा होनो इखौ आंना गैया आखाइजोंसो आरोना नै बिराद खस्थ' मा फैदो बाबा ओमफ्राय नै मालाय गोदान होगोन सानदोंमोन ओमफ्राय नै मालाय मा होनो गेट होलांथां जानायखौ मालाय खाफ्राबाय बैसागोनि फैद' स' दिनै मा सेयार खालामनांगौहाय सनाफोर जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना ब्लग्सखौहाय सिगाङावनो बुंखायो आङो सोरबाफोर गोदान मानसिखौ साबसक्राइब खालामनानै गालांदो लाइक कमेन्ट खालामनानै गालांदो फुरा नायनानै मोजां मोनाखैबा डिसलाइक मारना होफिनबानो जाबाय आरोना स' नायलांबाय थादो बिदिब्ला फैदो थांहां जाबायना थांनो लागानि मा मावनांगौ मा खालामनांगौ बहा थांनांगौ थांखाथारनोसै जोङो आरोबा माला थांनो मोनबावगोन माला मावनो मोनबावगोन माला सेयार खालामनो मोनबावगोन नङा होमबा सनाफोर स' लांबाय थादो नै जोंना हानायफोरा गामियावनो इदि बिल्डिंबो गायसङो आरोना नायदो सरब जिङाव नालाय बरियाखा फैनानै ओमफ्राय गुब्लिब्लि जिरायना दं आरोना आङो नै ओमफ्राय सासेया जोंना बेफोरनो जाहैबाय माने आंनि लोगोनि आरोना बिफाया आर्मिसै बिसिनाबो ओमफ्राय फिसाफ्रा नायसाय मालाय एकदम मजबुत न' लुबाय आरोना बारिया जोंना खाथियानो ओमफ्राय फैनाया ओरै लामाजों गिदिंनानै फैयो आरो बाबाया माला फैगोन फैयोना फैया बैसागआव फैगोन मालाय आरोना क्लास फ्रेन्ड माने एकदम लोगोमोन आरो जोङो गोदो क्लास लानो बाबा खारखुमा बोग्रामोन आरोना बिसिनि बिफाजों आंजोंहाय ओमफ्राय बाजैया ओंखारा जोंना माने टाउन खाथिखा नालाय गामियावनो बेबायदि बानाय जायो आरोना खुनु हा बायनांगौ मा बायनांगौनि गैया आरोना ओमफ्राय बिदिनो धुब्रियावसो नालाय हा बायनाय मा बायनायावनो माने एसे उल्थां फाल्थां जायो आरोना ओंखायनो लुनो हायाखै ओमफ्राय जुदि बेफोरबायदि सुबिदा गामिखामोनबा दाहालागै आंबो बिल्डिं सायावसो थासिगौमोन न' सिङावसो खिनो मोनसिगौमोन ओमफ्राय मा बुंनो जोंनि फौजिफोरनि हालोदाथ' बिदिनोसै लुनानै आद्रायैनो दंथ'यो टाइल्स टुइल्स होगोन जाहैदों मालाय आंखौ नायदोंबा रागा जोंनो हादे न' मालिकआ माने न'खौथ' बिराद मजबुत लुखाबाय ओमफ्राय आद्रा खिद्रा फौजिफोरा बेबादिनोखा आद्रा खिद्राखा खनसे लन लाबाथाय लन जोबबाथाय आरो दसे रेस्ट लानांगौ जायो आरोना नै आद्रा दङ एसे देखायबाय आङो ओमफ्राय जायनि न' बेबो नायखायो खोमा आरोना आंनि भिडिअखौहाय आंना लोगोआ माने न' मालिकआ नायदोंबाथाय आंखौ रागा जोंना आंनि न'खौ मा देखायहैलाबायदों होननानै आरोना न'खौ बिराद ब्लां ब्लां लुदों आरोना ओमफ्राय बारिया नैबेनो ओमफ्राय होनबायना बे बारि ओमफ्राय बै बारि मोनसे बारबानो जोंनि जाबाय आरोखि ओमफ्राय दा लामाया बारा थाबायनाय मानाय गैला नालाय ओंखायनो बिदि जाबाय आरो ओइलाय जोंनिखौ एसे नुहुरो हरै ओइ देसि जुगा टेंखि बानायनाया साया सौफैबाय नै ओमफ्राय नै जोलैफ्रा बे मबाइलानोसै आरोखि थांसै मालाबासो ओंखारगोनलायनो बाजैमोना आरोना मा होनो बैसागु फैबा ओंखारगोन देलाय होनदों माने मेख्ला गाननानै दं नालाय ओंखाराखसै जेबो नङा गथ'फ्रा मालाय आनै ओंखारगोन होननायखाय आहा गथ'फोरखौ लाफाबाय आरोना बिदिनो जोंना सरब सेरावनो मोजां लुनानै थाजोब्बाय ओमफ्राय ओरै माखासे साइडआ बाङालिफोरनि आरोना थांसै आरो दंबावो सेयार खालामनांगौ लागा सना साथामजों आरो फारसेथिं ओंखारबावबाय आरोना जोङो सनाफोर नोंथांमोनजों बहुद सेयार खालामनांगौ दङ आंहा ओमफ्राय मालाय बिनानावसो आखाइ हमलायलायबावो बिमाजों हमजालाबो बामजालाबो फिउ बिदाजोंसो फैदो सनाफोर फैदो आंनि खोजानाफोर आंनि आनमल खोजाना जिबनाव आं जेबो खामायाखैबाबो बिसोर सानैखौनो खामायबाय आरो दंबावो आंनि दायित्व हाबाफारिफ्रा नोंथांमोन चलो आयो नानि आयो जिंगिलि काला जिंगिलि लाला थ' सना थ' थाङा येस सनाफोर जों फैबाय थानाय जायगाया बेजोंनो आरोना लामायानो बेनोखा फै न'खरसेल' थें दङ आंहा बेयावनो हाबाफारि दं आरो बेयावनो नोंथांमोनजों शेयार खालामनांगौ दङ जोबोद खैफोदाव गोलैदों मोजां ओंखारलाय फै आं बान्दो माव आखाइखौ बिदि हमथा जानाय नङा बाब आंजों नंबावा बिदाजों फार थांबावलायो लासै ओंखार आयौ बिथिंबाथाय लालिया पारा सिस्टेम जालायलांबाय नङा सनाफोर बेवहाय लामा न' गैया आरोना बिथिंजायहाय गंसेल' दङ ओमफ्राय जों गोदो बेयावबो दुगैयोमोन दा दुगैग्रानि हालोद गैला महर गैला आलदा रोखोमनि नैबेबायदि सिमेन्टजों बिदि खोजोब्बाय आरोना बिराद खुरखालांजोब्बायमोन मा है दुगैयालै बा दुगैयानो था
माने सनाफोर मादैमोन न'आ बैनोमोन आरो ना जायनो आं मोसौ आदि होदों ओमफ्राय मोसौखौ बे जायगायावनो खादोंमोन जाहैदों फाग्ला गथ'आ आंनि मोसौखौ माने बेयावनो जिनाहारि खालामदों आरो ना ओमफ्राय बेनोमोन बे बिफाङाबो एसे दङमोन बुस्थुआहाय बे जायगायावनो आरो माने फोथार बयबो मोसौ खाफैयो नै दाथ' बारा गांसो गैया जेनेबा खामानि मावगासिनो नालाय ओमफ्राय नै बेयावनोमोन आरो ना सनाफोर दैमा जिङाव बेयावनो माने बांद्राय रावबो फैस'आ नालाय ओंखायनो ओमफ्राय जाय आदि लादों मादै बेनो थिग थाक नुफैदों आरो ना ओमफ्राय माने मोसौखौ आथिं साथिं खाख्रबनानै माने बिदिनो गाज्रि खामानि मावनो नागिरदोंमोन बा मावदों आरो पात्ता मोनस्लाबाखिसै ओमफ्राय मानसिया डाइरेक्ट दैमा बारनानै खारदों जाहैदों मा होनो सनाफोर ओरैबादि गाज्रि मानसि दङ माने आन्धोना बेहाय रावबो नुस'ना न'खराबो बिथिं मादैमोननि न'खरसेल' दङ ओमफ्राय मा होनो अब्ला समावहाय एसे गोबाव जाबाय घटनाया माने आङो प्रेगनेन्टमोन अब्ला आइया माने आंनाव थांनो नागिरदोंमोन आरोखि आङो माने हारसिं थानो बानानै उसाबादाव बिदिनो 8 मास ना मा जाबायमोन आं प्रेगनेन्टआ ओमफ्राय आइया माने आंखौ नायहैनो नागिरदोंमोन आरो आइखौ लेंहरदोंमोन माने आंनाव थाफैस' आयै सानब्रैसो आं हारसिं थानो बादों होननानै आरोना माने फिसालाजों आंजोंल'मोन आरो अब्ला ओमफ्राय आइया गाज्रि निउसखौ आंनो हरबाय नै गाज्रि खबरसो नोंनि मोसौखौ बिदि होननानै आरोना ओमफ्राय मा खालामनो लगे लगे अखानायैनो बेबायदि खालामजानाय मोसौखौ जोंनि हिन्दु धोरोमाव दोननो हामा जाहैदों ओमफ्राय हगारनांगौमोन आरोखि ओमफ्राय मादैयाबो एसे गोबाव फिखाबायमोन नालाय फिसानिफ्रायनो ओंखायनो खम दामावनो फानलाबायनानै बिदिनो माखासे फैसाखौ बिदिनो मानसिफोरनो जाहोलाबायदों आरोना ओमफ्राय माखासेखौ एसे मादैनोबो होदों खोमा हात खरसा फिसिबाय जखन ओमफ्राय आंनो आइया एसे हैदोंमोन नामा आं बावबाय आरो आङो माने बुहुत लस जादों लसखौथ' बाद हो ओमफ्राय जोंनि मोसौनि सायाव बुहुत गाज्रि जादों आरोना सनाफोर बेबायदि मानसिबो दङ जोंनि समाज बेबायदि मानसिबो दङ आरोना बे बुहुमावहाय मा बुंनो मानसिनि नामखौथ' मा लाबावनो आङो ओमफ्राय जै खारदों मोनासै मानसिखौनो मोनखायाखिसै खोमा ओमफ्राय लगे लगेनो गन्थन लानानै फैदोंमोन मादैया लगे लगे फन खालामनानै आइनो खिथाहरबाय जोंनि खाथिनि आदा बाजैमोननो खिथाहरबाय बिदि जादों आरो सनाफोर दुखुनि खोथा ओमफ्राय मोसौआथ' दा गैला ओमफ्राय आंना माने बे मोसौआ मासेल'खामोन आरो बेनिफ्राय गैलामोन आरो आदि होनाया ओमफ्राय आइया दाना अननानैहाय सरि बे फैसाखौ आङो लायाखै आइयानो लाबाय ओमफ्राय मा होनो गावसिनि मोसौखौ आंनो आइया होफिनदों आरोखि ओमफ्राय होफिननानै माने बिनिनो मोसौनि बिनानावखौ होफिननानै बेखौनो ओमफ्राय मादैमोननावनो आदि होफिननाय जादों आरोना ओमफ्राय दा बे आदियानो आदि दङ ओमफ्राय फिसा मासे जाबायनो आं बेखौनो नायनो फैदों आरो सनाफोर आं नायहैग्रोनोसै ओमफ्राय दा मादैजों मा रायलायो मादैया भिडिअ ओंखारो होनबा आं देखायगोन आरोना माने आंनि मोसौ फिनाय मादै आरोना स' नायलांबाय थादो नोंथांमोनहा आं बेखौनो शेयार खालामनो सानाखैमोन आङो माने मोसौ आदि होनायखौसो आङो नायनो फैनो सानदोंमोन आरोखि फैनायनिफ्राय आं नायफैनायबो जाथाराखै नालाय ओमफ्राय आङो बिफांखौ नुनानैसो आं गोसोखांनानै नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना बिदि घटना जादों होननानैहाय स' थांनोसै आं मादैमोनावहाय नैबे दैमा जिं ओमफ्राय नै बिदि आरोना एकदम जंगलि आरो मादैमोननि न'आ बिथिं जाय आबैमोनना बै जोंनि आबै आं दाख्लै मोनसे भिडिअ देखायनाया बिसिनि न'आबो बिथिंजायनोमोन एसे बै जरावमोन आरो ओमफ्राय ओरै आवगायनानै थाहैनाय जाबाय आरो ओमफ्राय मादैमोना दा बेयावनो दङ नै बिफां लाइफां थान्दा थाजिम ओमफ्राय खाथियाव बारा रावबो गैया आयौ थालिदा दाखै बायदों खोमा नै मादैमोनाबो नै अखमोनाबो थालिदा बायदोंदां दाखालि गोरलैयावनो बायजाबाय नै जारलासो अमा फिसाया थांग्रोनोसै जों मादैमोनावहाय ओंखारनाय खोथा थायोना ओमफ्राय आबैमोननि बिफां बागानजोंसो बारस'बोबाय आरोना इ मादैमोननि ओमफ्राय ओरै बारस'जायो आबैमोना न'आ आगोलाव बेयावसोमोन बे आबैमोननि न' बिथाया बेयावसोमोन देन्जार ओलांगासोमोन आरोना थ' मालाय बिफाङा देरजोब्बाय आबैमोना दादिमोनना दा खालाम एवरे खान्थाल बिफाङा दाबो दङ बे खान्थाल बिफाङा जोंनिफ्रायबो बुहुद देरसिन आरोना ओरै दालाय दंमोन बेयाव आबैमोननि न' दंमोन नालाय ओमफ्राय जोंहा बे खान्थाल बिफाङावनो गाखोलायनानै एकदम थाबाय थायोमोन आरोना आगोलावहाय दाबो दङ नालाय खान्थाल बिफाङा देन्जार दाबो मोनजायो हनै खान्थाल फिसा थायगासिनो दङ बुहुद बोरायलै बियो बैया मोननिनो खान्थाल थ' देमग्लायबाय नै दाख्लै बिफांजों माबाजों बायदों खोमा आरो नै फांसे इयावबो सेलायलायनाय गेलेयोमोन आरोना जोङो बेयावनो जोंनालाय आरो मा दुस्थ' मानसिफ्रालाय इफोराव गेलेनो मोनबासो आरो इफोरबायदिया गैला बिफां गाखोनाय मा गाखोनाय नायपात्ता बे खान्थाल गाखोनानै देरनायमोन आरोना आइदै
माने जोंनाथ' न'आ आगोलाव बै गामि गोथौआवसोमोन नालायहाय दाख्लै आं सासे फंबायनिफ्राय बार्थडे खालामलायनाया जोङो बेयावसोमोन नालाय ओमफ्राय बेयाव जोङो फैयोमोन जै बेयाव फैबायथाय माने जोंना बै खाथियाव बारा दैमा गैयामोन नालाय उन्दैयावनोमोन आरो बियो 1, 2 क्लासनि खोथामोन ओरैबायदि दैमायाव दुगैनो आनैमोनखौ लेंलांसैमोन बै दैमायाव दानि आङो भिडिअ खालामबोनाया बेयावहाय बे खान्थाल बिफाङाव गेलेनोसै स्रां स्रांनो अन्थाइ गेलेनोसै मा गेलेनोसै दादिमोनखौ हुलुस थुलुस दिगदारमोन आरोना जोङो आइदै बेनिफ्राय जोंहा खारबोनायनि उनावथ' बेयावनो जोङो गुलि गुलि जाखाबाय आनैमोननाव ओमफ्राय जोंनाव स्कुलाथ' गामियावमोन नालाय बिदि थांलाय फैलाय ओमफ्राय नेमालि आबैमोना थारुना ओरै बारस'नानै आरो नै थाग थिग आबैमोन न'खौ मोनलायबाय हानि जोगोनार खोमा नै थ' नै बारस' बुरस' फैबाय आरोना बिथिं फैया बिराद गोबाव जाबाय स्रां स्रांसो जेबो गिनांगौ गैया नङाबा आंबो गथ' बानानै फैनाय नङामोन बारि बालानो बिलाइ बिलाइ खेथि खालामो आबैमोना बिरादनो ओइलाय खामला सासे दंखायो दामबा थ' दादिमोन दं नालाय मालाय ओमफ्राय आबैमोननि बोरमायाव हनै जि बोरमा दं मालाय आबैमोना दादि दं मादै दं नालाय ओंखायनो आबैनिफ्राय थांफिनसै नै आबैनिफ्राय गिदिंबोनानै नुवाखै खामानि मावनायावसो फ्रात फ्रित खर' खाथुलायनानै दङ मा मावनायदों आबै नाय मादि बुरै बियो एकदम ओरैनो थाया आरोना जिराय जिराय जानांगौ समावबो ओरैनो थाया नै न'बो लिरबावनोसैसोनो फाक्कानि न'आव थाया मालाय हानि न'आवसो थायो थान्दानो गाखोनो बायोनो गोजौआवहाय थाथ'आबै फैदो फै दे एसे गेलेथार न'आव थाबाय थाबाय टिभि नायसोमबाय थायो फैदो ओंखायनो इफोरखौबो लानानै एसे ओंखारदों आरोना आङो न'आव थानानैबो खामानि मावजाया बारा खामानिबो गैया जि सुनांगौ दङ आरो सोनाफोर आबैया बिदिनो जोंना देहायाथ' हाला रबलांथारबाय बुरै बेयानो ओमफ्राय एथबां बुरैथाराखै जेनेबा 100आनो जायाखै आरोना ओमफ्राय मा होनो अब्लाबो बुरै नुबाय ओमफ्राय मावबाय थायो खामानिजोंनो गेरेबनाय आरोना आरो अबेसे खामानि मावाबाबो मानसिफ्रा बांसिनसो गेरेबो नालाय बिदि होननानै मावलुबाय थायो खिन्थु हिसाबनि बारा मावनो नागिरो माबा जोंसि जोंला बुज्रुं बुज्रां रायजाबाबो मानिया जोंबो रायफैबाय थायो थेवब्लाबो मानिया आरोना सोनाफोर मावनानै जानाय नालाय बिदिनोसै हायाबो बिदिनो माबा बुथुमनाङाबाबो बुज्रुं बुज्रां बुथुमलाबाय थायो बन बान थ' न'आव सहैग्रोनोसै